Last मेथाइ रोजाबसै ब्रिजार लोङै लोङैखौ रोजाबसै माने बियो माने गोसोनाया माने सातफोरजों गोसोलायोमोन ओमफ्राय मा खालामनो माने माखौ हौवाजों हाफा जायो सिख्लाया ओमफ्राय बे एसे दुखु जानानै एसे लोंग्रा जाबाय दा बेखौनो आंखौ मेथाइ लिरनो दोननायखाय नों लिरना खनलाबायदो होननानै आं ओंखायनो खनो आरोखि माने जाफैनाय माने 7 बोसोर गोसोलायबायमोन ओमफ्राय बिराद गाज्रि सावहरदों आरोखि ना हौवाया आंनि लोगो नालाय माबानायाव मा होनो बिराद गाज्रि सावहरदों हिनजावखौ आं बुंथ'ना दोननायहाय ओमफ्राय नाङोना नाङा गावसिनि खोथासै दा गोदान हाबा जालायबायना बिराद गाज्रि सावहरदों मिथिबाय माने हौवाफ्रा बेखौ सावहरबोयो आरोखि ना गुबुन हौवाजों थांबा दा एसे बुजिलायदों Biar leleng, biar rasaban, biar leleng, mekos, wesek, kurang rasaban. Oh sona, kesekangai. Makan bukunya, sudah musabu, muda semua buku. Mungkin musik bisa juga. Ya. Aku mana? Kita ambil depan saja. Aku mana?
Let's go!